हामाखै सना दसेबाबो नांगौ होनबा मोनालै हौवा दंखायो बेना आदै सना हाया दसथानिफ्राय गारहाबना दोननानै खैथासिम गारहाबना दोनदों खायफा हाबा जानाय हिनजावफोरनि कल रेकर्ड भाइरेल भिडिअफोरा मानो जोबनो थांला बिदिनो आरोबाव आं दिनैहाय खोनासंगासिनो नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय मा खामनो दसथानिफ्राय दुइथालागि बोराया नेगासिनो दुइथालागि मा खामनो मानिबाय नोंखौबा मानिबाय हायो नोङो जेबो सिन्था गैया नों बोराया इथिंजाय आरो टेनसन जानानै थानो हानाय नंला नै फन रायलाय मोनैनि दसथानिफ्राय दुइथालागि गारहाबना दोनबाय बापरे बाप दसथानिफ्राय दुइथालागि नेगासिनोमोन बोराया माबाबाय थानाय बिसोर प्रेसन दं बिबाबो होआ हायो नोङो मानिबाय आं दिनैबा नोंखौ मानिबाय जालायबाय दा गोरलै बायदि रायलायखायो हिनजावाबो खायफा हिनजावफोरा दसथानिफ्राय मोनाखैलै मबाइलखौ दसथानिफ्राय होदों नायगासिनो अनलाइन नायगासिनो 11:17 टाइम नायगासिनो बोराया खेब अनलाइन नायबायानो थादों दुइथालागि खैथा अनलाइन हायो बापरे खामानि सब गारनानै मबाइलाव अनलाइन नायबाय थादों हिनजावखौ आं मा खालामनांगौ देलाय मबाइलखौनो मोनाखैबा टाइम लिरना दोनजोबखादों आं बहियाव आंसो लादों सानबाय दानियाबा गाबसिगोन मबाइल मोनाखै बे फिसाजों बुंहरनो हाया नोङो फिसाखौलाय मानो लादों फिसाजों बुंहरनो हाया मानो लादों फिसाखौ बुंहरनो हाया नामा नोङो फंसे माथो मोनबानो गोजोनगोन आङो बेबायदि खालामना दोनो बेबायदि खालामना दोनो र' हरथ'नाङा होनबाय गैलानोसै बिदिसो थगायबाय होनबा बेबो गैला बिथिं नायबाय माला अनलाइन सोरबा लाइन मारिगासिनो आरोबाव नोंखौ गारनानै बेलेग सासेजों एखेबारे नोंलाय मिथिखायो माथो मबाइल लाबानो हरा नोङो मिथिखानांगौ ना फिसाजों बुंहरनो हाया नों खमसे खम अमिजा लानाव थांना थाहैबाय थाबाय न'आव थाबाय थाबाबो आरो दा दाय जाबाय हागोन होननानै अमिजा लाहानाव थांनानै थाहैबाय थाबाय दा न'आव थाबाय थाबाबो दाय जागोन नोङो होननानैनो ओमफ्राय न'आव थाबाय थाबा दाय जागोननो बैयो हौवाया रं नाम्बार हौवाया न'आव थाबाय थायाबा होमबा मालायनाव थांना थाहैनोसै साइथिं दसे थांनानैथ' बुंहरनो हायो नोङो साइथिं लाबाय आमाव थांना थाहैनोसै दसे होननानै मबाइलखौनो बख'नो हालाबा आं माबायदि माबानांगौ देलाय न' सिङाव बिसोर सानै साथाम लाइन मारिग्रा हिनजावफोरनि दिमागा एसे आलदा जाखायो नोंजों रायलायालासिनो नोंखौ र' थाथ' होननानै बेलेगजोंबोथ' रायलायनो हागौना बियो बेखौ बुजियो नोङो आदै मिथिगौ ना हाबना थाबाय ओमफ्राय आं मबाइलखौ माबायदि बख'नांगौ आंनि बुंनायालाय माथो खाथिनोलै जेबो खाथिया नोंनि बुंनायखौ जुदि खाथि जानो लुगैदोंबा हाबा जानाय हिनजावफोरखौ लाइन मारिनाङा सिख्ला मानसिफोरखौ नागिर मिथिगौ ना बे हौवा थाखानाय मानसिफोरा नोंनि खोथाखौ मानो खाथिनो होनांगौ हो नोंबोथ' हाबा जाखानायसो खोमा आं इदिसो मोनदों नोंनि माथोखौ खोनानानै आंनि बुंनाया फंसेबो रज'यो सना हाबा मावदोंलाय रे फैसानि हाबा मावदों जेबो पात्ता गैया बाल गैयाहै लागाव गारना दोनहाबबाय लागाव बे सिमसा मानसि दा आङो लोगो लोब्बा लाफाना माबाबाय थानांगौ नामा सोर सिमसा मानसि आरो सिमसा मानसिजोंबो लाइन मारिदों नामा नों फैसानि थाखाय बुजिदो आरो नोंथांमोनाबो ना सिमसा मानसिजों लाइन मारिदो फैसानि थाखायनो बोरायाबो मिथिखायो हगारना होखादों बे बोरायाबो फैसानि थाखाय लाइन लानो थाखाय जानाय नंलालै सयथिबो होआबा आरो मा बुङो नुवाखै होआबा माबा माबि बुङो थोस आं बुजियासैलै गाज्रि मोनो बोराया इदि खालामना दोनजाबा माबा गैया मा गैया अनलाइनाव थानानै नायगासिनो आङो खामानिखौ सब गाज्रि बेखौनो नायगासिनो आं नायबाय था दालागि नायबायानो थादों बुरिया आं लाबासो थांगोन दा नोंनियाव आं लायाब्ला बोरै थांनांगौ जाखो मबाइलखौनो आं लायाखैबा नायबायानो थादों आं लाबाय लोगो हरबाय दा आंलाय लोगो हरखादों खेबस्रांसो गोसोला मबाइल लागाव देख्रेबगोन मबाइलखौ देख्रेबा उननिफ्रायनो खारा न'आवनो थाबाय थायो आं मा खालामनांगौ देलाय
हौवाखौ होनदों अरिजिनेल हौवाखौ न'निफ्रायनो खाराबालाय आं मा खालामनांगौ दे होनदों हौवाया न'आव थायाबा गावनि न'आव अबाव खारनानै थाहैगोन बियो दे थाबाय थाबाबो नों बिजों थाफादों होननानै दाय जायो गावनि हौवाजों थाफायाबा सोरजों थाफानांगौ जाखो जेनेबा दाय जायोनो हौवाजों थाफाबाबो बोराया रं नाम्बारा मबाइलखौबो दिहुननो हायासै आङो दिनै मबाइल दिहुनगोन जायगायावनो थाबाय होनबालाय आं माबायदि दिहुननो बिराद सालाकलै खायफा हिनजावफ्रा टाइमा बारग'लायनांबाय माथो आरो बेबायदि फ्रि टाइम दंबावोनो बेबायदि टाइमाव फ्रि जायो बेबायदि टाइमाव मोना माबायदि फ्रि टाइम मोनबावगोननो बेहाबोथ' खोमा होमबा हिनजाव दङ हिनजावनि सिगाङाव रायलाया अबेबा साइडआवसो थांना रायलायो लेंहरनाय थांबाबो थाङा सोरबा दंफां हानो लेंहरदोंनो हौवाखौ ओमफ्राय हिनजावा थां होनगासिनो थेवबाबो थाङा माने बियो दंफां हानो थांबाथाय बेखौ सिरि नोंथांमोना बुजिदो आरो लेंहरगोन न'आव गोसोबायदि रायलायनो मोनगोन बेरायनो मोनगोन बिदिसो खायफा बै गोजानाव थाहैग्रा हौवाफ्रा बुजिना लाबानो जाबाय बेयावनो आरोबाव आं फंसे खोथा बुंबावनि नोंथांमोनखौ सोरबा बै फौजि आर्मि साख्रि मावदे हौवाफ्रा बिराद आन्दाज मोनबाय आं हिनजाव दोनखायो न'आव आंहा हिनजाव गैया होननानै फेसबुक मेसेन्जाराव हिनजाव नागिरबाय थायो मिथिगौ ना आंजोंबो जादों बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो सेयार खालामदों हिनजाव गोनांहा मानसियानो एकदमबारे मेसेन्जाराव फैयै फौजि सिआरपि मानसिफ्रा आंनि नाम्बार नागिरबाय थायो तात प्रुफ होगोन आं नोंथांमोननो जुदि मिथिनो लुगैदोंबाथाय बिदि खालामनाङा हिनजाव थाखानाय मानसिफ्रा माने बिदि खालामनांगौ जाखोना हिनजाव गथ' गथायजों आराम रायजो जालां तात बेबायदि खालामजाबा गोसोफोरा सना ओमफ्राय न'आव थानायालाय माथो जाखांबा मबाइल आंनि आखायाव थाबा हरखायो माथो बुंबायानो थायो थानो हाया दसेबाबो नांगौ आंनो बुंबायानो थायो आं थानो हाया दसेबाबो नांगौनो माखोबा नों नांगौ होनबा मोनालै हौवा दंखायो बेना आदै एसे बुजि मानो बुजिया नोङो दै आंखौबो बेबायदि थानो हाला होननानै बुंबायानो थायो बुजिया मादैयाबो हाया आंबो हाया दै बोगाङा भिखारि फैसा थाइसेबो गैयि मानसिनो भिखारि दादागिरिनो होनानै दोनस्रादो फैसा थाइसेबो गैयि मानसिनो बेनि अरिजिनेल हौवाखौ होना दोनस्रादो बेनि मबाइलखौ ओमफ्राय नोंनाव फैसा दं आरोना बेनि थाखायनो बे हिनजावा नोंजों लाइन मारिदों फैसा मोननो थाखाय बुखिनो लुगैला बुखि मोजां बुंनो लुगैया ओंखाम जाबायना जायासै ओंखाम गोसोखौनो निरा खालामना दोनलांनो मा खालामा दै गोसोआ गाज्रिबा बोरै ओंखाम जानो लुगैनो दै गांनो 3-4 घन्टा गाहाम माथो गैयाबा उखैया आंबो उखैया आंबो बिदिनो जायो बेखौबो सेफायनोसो नामानाय दै आं मबाइल बिबाय हानायाव अरिजिनेल हौवानि खोथाखौ बै नखलि हौवानो बोरै खोथाखौ एरना होदों बे मबाइलखौबो सिफायनोसो नागिरनाय दहाय आं मबाइल बिबाय थानायाव आरे नोंखौ मिथिखायो नालाय 2-3जों लाइन मारि बिनि थाखायनो नोंनो मबाइलखौ होनो नागिरा आरोलै बेनिखायनो नोंनि मबाइलखौ देख्रुबनानै होनो नागिरो एसे बुजिलायदो मानि इदि नोंसोरो खिबो दम गैयै मानसिफोरा मबाइल सिफायनो नागिरदों थ' बेयावनो आं नोंथांमोनखौ फंनैसो बाथ्रा बुंनि दै जोंनि बै खायफा बर' हिन्जाव हाबा जाखानायफोरखौ बुंदों आङो एसेबां लाजिनो रोङै बिसोरो मिथिगौना खायफा मानसिफोरा एसेबां ससियेल मिडियायाव देखायना होजायो कल रेकर्ड भाइराल आरो मा होनो हौवा थासेयावबो हिन्जाव थासेयावबो गुबुन हौवाखौ गुबुन हिन्जावखौ लायै खारो बेफोरबायदि खालामनानै न'खरनि मानसिफोरा ससियेल मिडियायाव भिडिअ बानाय हगारना होयो लेंहरफिनो एसेबां खालामजायो थेवबाबो मानसिफोरा मानि थाखाय गिला बारानिफ्राय बारासो ओंखारलांगासिनो जेसेबांखि भिडिअ बानायबाबो इसोरो एसेबो गिया मानि थाखाय बिदि खालामो नोंथांमोननि खर'आव एसेबो मेलेम गैया नामा दा बिथांमोनखौनो नोंथांमोना साननानै नालाय बेनाबो हिन्जाव दंखायो बेनाबो हौवा दंखायो
रायलायनायावनो बिथांमोनखौ बुजिना मोन्दों हौवा थासेयावबो हिनजाव थासेयावबो बिथांमोना माबायदि सिरि सिरि रायलायखुमाबाय थायो थ' बेफोरबायदि खालामनाङालै मिथिगौना न'खरा असान्ति जायो नोंथांमोना बे सासेजोंनो आराम संसार जालां मानि थाखाय गोदान गोदान नांगौ मा प्रब्लेम दं मा बुस्थु नांगौ नोंथांमोननो माने एसेबां लाजि गैयि जाथारगोन नोंथांमोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर